3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा समितिया गोदानै दाजानाय मोनसे बियाब। 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि भटनि बिदिन्थियाव जुदि जों नायनो थाङोब्ला अब्ला बियाबाव बर', असमिया, बाङालि, मुसलमान, नेपालि, कच राजबंशी, आदिबासि भटार दं। खौराङाव मोननाय बायदिब्ला बिपिएफ दोलोनिफ्राय 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा समितियाव गासै 2 टिकेट दाबिदार महरै गसंगोन। हाइकामान्डआ सोरनो होगोन बिसोर 2 टिकेट दाबिदारनो। 3 नं सानजा क'क्राझार एलएसिआव फैगौ एमएलए बिसायख'थियाव बिपिएफ हान्जानिफ्राय सोर बिजाथिया टिकेट मोनोब्ला देरहासार जानो हागोन। 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा समितियाव 2 बिजाथि दाबिदारफोरा जाबाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीनि बिसि मुस्रिमा शिउली महिलारी आरो आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म। बिधानसभा बिसायख'थिखौ मिरु खालामनानै रायजोनि राजखान्थि थासारिया आथिखालाव दुंहाव। गोदान बियाब दानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय बिसायख'थि खुंजागोन 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा समिति। क'क्राझाराव सोर टिकेट मोनोब्ला 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबखौ देरहासार खालामनो हागोन बेखौ उननि समावसो मिथिनो मोनसिगोन। दा बाथ्राया जाबाय 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबाव सासे गोख्रों आरो गासै हारि माहारिजों गनायजाथाव बिजाथि दोलोनिफ्राय होनायखौ रायजोफ्रा हास्थायदों। जोंनि ओनसोलनि रायजोफोरखौ ज' जानानै जोङो बेबायदि शिउली मेडामखौ जे बिसोरो हास्थायदों जोङो गोबांथार बेबायदिनो व्यक्तिफोरनाव सोंदोंमोन रायजो राजाफोरनाव सोंदोंमोन खावलायनायाव बिसोरो गावसोरनि बिबुंथिखौ होदों जेरैबायदि बिबुंथिखौ होदोंमोन जों बेबायदिनिफ्राय बिसोरनिफ्राय मोनथिनो मोनबाय जे बिथांमोनहा नैबे फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव मोनसे सोलायनायखौ लुबैदों आरो सोलायनाय हिसाबै बिथांमोनहा शिउली महिलारी मेडामखौ जोंनिनो नैबे 3 नं क'क्राझार एसटि बियाबनि बिधानसभानि बिजाथिखौ लुबैदों आरो दा बे बेलायाव गोबांथार माने कुइसनफोर फैनो हागौ मानो प्रमिला रानीखौ नङा नाथाय मानो शिउली ब्रह्मखौ होननानै शिउली महिलारीखौ होननानै सरि नाथाय बे बेलायाव आं बुंगोन प्रमिला रानी मेडामा जोंनि हारि आरो समाजनि थाखाय गोबांथार बेबायदि जौगालु बिहोमा होलांबाय बियो जों जोनोम जाय सायावनो गोबांथार जोंनि हारिनि समाजनि थाखाय गोबांथार जौगालु खामानि मावलांबाय दा बिथाङा मोनसे देहा हिसाबै लोरबां अबस्थायाव फैबाय बेखायनो जोङो जोंनि पार्टी हिसाबै जोङो जोंनि पार्टीनि बिखौ मोनसे सासे एडभाइजार हिसाबै थाजानायखौ लुगैदों आरो रेस्ट लानायखौ लुगैदों आरो ओमफ्राय बिथांनि मावनायखौ जोङो बिराद कंग्रेचुलेट खालामो जोङो बिथांखौ हामबाय होनो जोंनि हारिनि थाखाय गोबांथार बिहोमा होलांनायनि थाखाय आरो नैबे समाव बिथाङा जोंनि खावलायनाय बायदियै जोंनि ओनसोलनि रायजोफोरनि खावलायनाय बायदियै एसे थाद'योबा जों गाहाम मोनगोन आरो दा जोङो वाइ शिउली महिलारी अभार प्रमिला रानी होनना बुङोब्ला शिउली महिलारी इज अ young leader and she has a ability to do a work for our public बिथाङा सासे एजुकेटेड लिडार ओमफ्राय बिथाङा सासे आउटस्पोकन लिडार बिथाङा सासे कनफिडेन्शियेल लिडार आरो जोंहा आसा दङ माने फैबाय थानाय समाव बिथाङा जोंनि बेबायदि कनस्टिटुवेन्सिनि जानानै गोबांथार बेबायदि मोजां डेभेलपमेन्टनि हाबा मावलांगोनखौ जोंहा आसा दङ आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ